खानायबो जादों नै नोंखौलाय माला देखायखो आंलाय जा मिदुला जानजोंसो नै आंना पार्लारमेन थाखोमाबायसो साला फैद' सोर सोर रायलायनो गोसो दं बिना मेकआप किया गया लाइफ रावबो गैया दाबो फैद' सनाफोर खानाय बोनाय नायनोबा नैबाव सेलफिस्टिक होयोबा आराम जाथारबायमोनहाय नै फैनाय नङा बे फिसाजोआबो गाबज्रि हरबाबो आयौ मिद्राखौ जि गुफुर गुफुर जाखालायनाय नुहरदोहाय आंहा मोजांखामा होनदो रावबो हाबफैयाखै दाबो 1.5 मिनिटबासो मानसिफोरनाव नटिफिकेसन थाङो दासो 1 मिनिट जादों ओइ खानायबो जादों आंहा मोजां बोदोंना बोआखै नायहरलाय गाइसमोन नोंसोरो हिन्जावफोरनि देलायग्रायाबो खम नङा देलायनायाबो आयु आयुनो देलायाबानो जाया नै सासे फैजेनबाय नै आं खानाय बोजादों दे आगैमोन ओमफ्रायलाय फैबाय आं ओरैनो थास्लायस्लाय होननानै गिलाय लांबाय आं बिनि मेसिनखौ माखौ दामिया गाबो आरो मोजां नारसिन होनदोलाय होनखानानै सोरथो खब्ला नायदों कमेन्ट हरलाय दे कमेन्ट हराबा बोरैथो जानांगौ जाखो सोरथो फैदों ना मिथिनांगौ नुबाय हिन्जावफ्रा खानायखौ माबायदि बोजायो आगैमोन नायसाय सानस' हायै गोसोनोहाय मारै जाखो आं नायदों लाभ फ्रम कर्नाटक स्टेट इन्डिया आर्मी थेंक इउ इन्डिया आर्मी ना भारत आर्मी जायखिजाया नायदोंथ' थेंक इउ खानाय बोजादों आङो नै बोनाया जादों जायाखै मोजां नायनानै खिथाहर दे नोंसोरो फाग्लिया बोरै बोरै बोदलाबायखो सोर सोर बोजानो कमेन्ट बक्सआव खिथाहर दे अफार दंनो अफार गासिबो बोजोबगोन लक्ष्मिता बि मोजां जादों दे ए मोजां जादों आगै खबर सबर मारै दं नोंहालाय गासिबो बोगोन माने हौवाखौबो हिन्जावखौबो बोगोन बाल मा बेलेगसो सानदोंलाय नामा नोंसोरलाय होनदोलाय आं नोंनि लाइभआव सिगांनिफ्रायनो नायखायो थेंक इउ नामा सोलायबायना नोंना ओंखायनो आं सिनायाखैबो जानो हागौ थेंक इउ आंना मबाइला एसे माराम जादोंना नै बोरैबा माराम नुदां सेल्फि स्टिकसो मोननांगौमोनहाय आखाइ रुबायबाय आंहा हमनो थोस मोजां खबर आंना नोंना मा खबरनो आंनाबो खबरा मोजां दा मानि बर्थमान गाज्रिबो मोजांबो गेजेराव आरोना खानाय बोजादों नै हौवाफोरनि मौ बायोबा आंबो बोजागौमोन हौवाफोरनिखौ बोयोना बोआनो खिथाहरद' फैदोनो फैबा बोयोनो कर्नाटकआवथ' थांनो हानाय नङाना बियो
कर्नाटकआव बोहैबा बेसेबां लागोन नोंलाय 20,000 20,000नि सहैगोन ना सहैया कर्नाटकआव बोहैनो हानाय नङा नै बाव फैबासो बोजागोन 50,000सो लाया बे कर्नाटकआव बोहैनांगौबा गारि भारानि खोथा दं लाखि जायाबानो जाबाय ओमफ्राय सेस लाखि जाबाथाय सिख्ला मानसि आंनि अरिजिनेल नामा मुसाहारिसो एम मुसाहारिसो ए दा खोमा स्लिम माबा दाब्ले बानाय नोङो देलायग्रा मानसिफ्रा भिडिअ बानायनायालाय माथो खामजागोन एसे नङा आङो नाहरना गिनाय मोनदों हनै मबाइलाव नुहुरनानै दा खोमाखौबो गोथों बानायगोन बियो फाग्लिया थिग गैयाहाय बेफोरजों एम मुसाहारिसो अरिजिनेल नामाव खिथाथायदो बालागै गोजांनायाव जि मोजां गुदुं मोनलायथारदोंहाय एकदमबारे सुनांबा दालाय जि मोजां मोनदों गुदुं आराम मिस्थि बायदि गोदै गोथावनो सेल्फि स्टिकआव बबाव दंथाय नायसै नानि बै टेबोलाव नायसै गोजौआवहाय आं हमथानानै लाबो नै बै माबायाव नायदे टिभिनि हरैहाय बे थख्रा बायदि दोनदोंमोन ना आङो बाव नायलाय नै आप डाउन फ्लाइट टिकेट होना सानसेयाव बेसे खायो हिसाब खालामना होगोन कर्नाटक स्टेटआव फैब्लानो गैया नैबावलाय नायफैलाय नानि हनै बैयो बै गोजौ नायसै बै गोमो माबायावहाय पिंक कालारनियाव औ बेयाव दङ फ्लाइट टिकेट बेसेबां थाङो गाव हरजोबगोननो मिदुला माबा नामखौसो होनफ्लांबायहाय खोनाबाय थाङो कर्नाटकआव जाम्बि 20,000सो होआ बेयो बोगासेयावहाय ओमफ्राय आंनिया मिथुल मुसाहारि सर्टकाटआव एम मुसाहारि लिरो अके र' आं सेल्फि स्टिक सोग्रोनि 8 जन नायबायहाय जोंखौ नै हम लोग क्या बोलते हैं इसको बाल बाल स्ट्रेट कर रहा है नामा हेयर स्ट्रेट कर रहा है होनदो रायलायनोथ' रोंखाया नालाय हिन्दी बाल स्ट्रेट होननायखौ मिनिं ओंखाराखै दानालाय नै नायदि खानायबोदो दे जोङो र' सिरि थाथ' नोंसोरो कमेन्टल' हर सिनायो हनै मिनिदों थास' बिबार बायदि नुखायो माथो होनदों खानाय बोग्राखौ नोंखौ होनदों सावथ्राव हरनोसै नामा खानाय बोजा सावथ्राव हरनो नागिरनाय थास' बिबार बायदि नुयोनो थास' बिबारा जाहैबाय मोदोम गिदिर मोखां हाबपां बेना मोखाङा मोदोम फिसा स्लिम स्लाम मोनबाय मालाय थास' बिबारजोंसो रुजुहरबाय नोंखौ थास' बिबारखौ नायग्रा नालाय सावथ्राव मोननो नागिरबाय आंखौ खानाय बोग्राजोंहाय एम मुसाहारि थास' बिबार लाभ इउ टु नो लाभ फ्रम कर्नाटका स्टेट इन्डिया आर्मि नोंखौ होनदों हनै लाभ इउ टु होनबावोसो थास' बिबार सान माबानानै दा रागा जोंबा आंखौसो खानाय थानाय खामहोजोबगोन नोंसोर बिदि थास' बिबार होनहरनाया आंनावसो होखारगोन खिथेरा सिरि थाखा थास' बिबार दा होनखा आंखौ दा खानाय थानाय सावख्रेमजोबा खम जागोन 10 जन दं लाइभआव सासेबो कमेन्ट हरा हेल' एभ्रिवान 9 जन गाहाम दं कमेन्ट खालाम सोर सोर खानायबो जानो सोर सोर गसाइगावनिफ्राय नायदों
कमेन्ट खालाम लाजिनाङा दे नै सोरबा फैबाय थास' बिबार बायदि भिडिअ लाबो आब' थास' बिबारा मा भिडिअ लाबोआ मिथियाना जोङो जों थास' बिबारखौ सिनाया ने जकिंआनो दिनै थास' बिबार नानि होनदों जकिं सोदै थास' बिबार नानि होनदों नोंखौ थास' बिबारसो दोनमारबायहाय नोंखौ नामखौनो अयनोहाय अके नामा अख्रे होनबाय नै मा थास' बिबारनि मा भिडिअ जों थास' बिबारनि भिडिअखौ नुफेराखै माबायदि खिथाहर दे जायोसो जों थास' बिबारखौ जायोसो जोङो मैथा होलायनानै ने अमा मेजेम आं ना फांखासजोंसो जायो ना फांखासजों जा गोथाव जायो थास' बिबारा ए जकिंसो दे सेकेन्ड हेन्ड थास' बिबार नानि होनदों आरो मा आङो बेखौनो माबा फरायनाया गोजान जाबायना मेगना ओंखायनो नुवाखै फुजा थां मा होनखो र' खाथियाव लाबोसैहाय एसे फुजा थांखांना दासो नोंहा आब' होनदों औ आगै थाखाफ्रानो गैयाहाय एखे जेब्लानो मोनो अब्लानो बोजाबलाबायो आंना गोसोखांबानो थाखा गैयैखायनो फुजायाव माराम राम जाबाय आं एप्रिलाव थांना थास' बिबार नानिजों खानाय बोजागोन दे अके खानाय बोदों सोरबाबा ओमफ्राय रायलायबावनो खानाय हमदों मा होनदों थास'जों अनलाजों लागायना जा लाय जोबोद गोथाव जाखायो थास'जों सोर अनलाजों जाफेरो जायो थास' बिबार सेकेन्ड जायाना बबेनि नोंसोरलाय होनदों जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव मुखुमानि गोसोआनो मोस्रोम होनामोन आस्थामा साबाय खोरखि मोदानदोंहाय ना बै खानाय हमगोरनि र' खोरखिसो मोदानदोंथ' दोनबाय आं मा जादों जोंथ' खानाय गोलाव लानो मोनालै माखौ बोजांनो बे गोदैसिनि बे खानायनिया बेखौनो बोगोन ना सिदानो साथ' मानो थास' बिबार नानिया इडुकेसन क्वालिटिया बेसेबां नै मा मा मिथियो बेसेबांलाय खोन्थालाय लाजियोनो बुरजा फरायदों जा बुरजा फरायदों एम ए पास होनदोंमोन नामा नङा मा होनामोनलाय नों दहाय दे थाखोसे पासनो कमान बावदो लास्टाव नार्सारि बर'आवथ' कमान होनो नालाय क थाखो सोरबा आं जा आराम मोनबायमोन थास' बिबार नानिखौ नै आयौ फसायबावबायसोनो थास' बिबार सेकेन्डखौहाय फसायखागोन फसायथावथावखा नै मानसियानो एसे गोजौ गेदेर जौब्लां देब्लां आगै जांगिला नैसो नै नुबाय दा रागा जोंगोन बियो आंखौहाय मोदोमाव सावख्रेना जोबगोन बे दा रागा जोंबा मिनिहरबावबायसो फसायबायमोन होननानै हाबाबा जायोना जाया मालाय खानाय बोयै बोयै बुरि जासे खानाय बोनानैसो जानो होन्दों हनै आंबा दहायनो सोरबा साख्रियाल मोजां मोनबा हाबा जादो होन्दोंमोन आंनो नाङाहाय दानि हौवाफ्रा हिनजाव गोनांफ्रानो माथो सिख्लाफोरखौ लाइन मारियो सिख्लाफ्रा हाबा जानायखौ लाइन मारियो सोरजोंबा खारो बिदिसो होनबाय हनै माबाखौनो बाबायनो बिदिखौनो
आं बे थास' बिबार नानिखौ जा आराम नुखाबायनो मोजांखा नै लाइक हरदे लाइकखौनो हरा गावस्रा ओइ नाय लाइक हरदे मोनसे थास' बिबार नानि बहानि जोंनि न' खाथिनिखा लाइक हर साथाम हरबाय 11 जन दं होनबाबो लाइकखौनो हरा आयु मा मानसिया नोंसोर दे आं फार्स्ट लाइक दोन दे थेंक इउ सानस'हायै गोसोखौ गोसोखौ ना गोसोआमोनलाय गोसोआसोमोन ना 11 जनसिम गानखौ जायो खालि बायदि आइदि साजेनबाय नै एसे नै सोरबा धोरोमसार बर' फैबाय दिनै बाजैखौ साबसिनथार नुदों माथो नोंबाजैया रियेलाव नायजाया मबाइलावल' नायजायो रियेलाव गिनाखागोनसो मोखाङा सिथर जाजोबदों आंना नैबे नोंबाजै सासेखौ नाय बेखौबो बाजै होनदो सिख्लाबाबो नैबे सेकेन्ड थास' बिबार होनो बिनि नामा सासेया दोनदों थास' बिबार जिउ सना ओंखाम जाबायना जायाखै जिउ होन जाबाय ओंखाम जादोंना जायाखै नो खिथाद' ओंखामखौनो जाहोआखै लिंहरनानै न'आव आंखौसो जाबाय नै ओंखामखौ जाहोआखै होनबावबाय नै आङो दहायनो बे सादुसो मिथिबाय दा नाबो जायानो बेदरबो जायानो दाउदैबो जायानो जै गुरु साइज ओंखाम जादो मिरामिसखौनो होनबाय आं जायाखै बियो ओमफ्राय जाहोगोन साहासो गांगासिनो दं लाल साहा फुदुंदो दे होनगासिनो ना गाइखेर लोङोमोनथाय गाइखेराबो गैबावासो बाजै लिंजाया बाजै लिंजायानोहाय नोंखौ नायलाय बाजै लिंजाबावानो आं हालाहाय नायदे थास' बिबार जिउ आंनि एम्फौ फेन्दा आं हालाहाय एम्फौ फेन्दायावसो दोनहैबावबाय जि फाग्लाखा आयदे माला हागोन बावलायलायसिगोनसो बे थास' बिबारा दोनै खानाय बोनायखौ थास' बिबार नोङो बारि खनानि ना हा लामा बारलाबायग्रा जाखो आयदे बारि खनानियाव बारग्रा ना लामा बारग्रा जाखो बेलाय बै लाइटआ मोदानदों दे लाइट थुदोबा सनाफोर 12 जन गाहाम र' थास' बिबार नानि डार्लिं गाज्रि दामोन दे नो एदावनायखौ खिजिउ सनान्दो गाज्रि मोना आं बिनि बदल होनखाबाय आरोना बेखौनो होनखागोन होनदोंलै मालाय जाजा गाज्रि मोना खासुलि गोनांसो जाबायहाय साइनबर्ड गैयिखाय दिनै बाजैखौ सिख्ला नुदों देनो आंखौ साइनबर्ड गैया दिनै लाइसेन्स गैथ'वा र' सिथाथ' नै आखायाव दङ नै आखायाव गोजौआव गैया खिन्थु सिख्ला नुदोंनो आंखौ नैहाय उदैफ्रानो मटकिकि नायजाला जाबाबो जायाबाबो हालासो आङो खानाय बोजानानै साबसिन नुबावसिगोनसो आगै आंखौ आगैथ' नङा आगै गाबोन दोनथ' फैलालाय गाबोन फैगोन आं सिख्ला नुगोन दे लाइक हरदोबा रावबो लाइक हराखै नामा आंनोलाय साथाम हरदों अयनायखाय 14 जन दं ओमफ्राय सोर मेरगौ नायबाय थाखो थास' बिबार जिउ गाज्रि मोननाङा दे नो एदावनायखौ जा आराम नुखाबाय ना मा जाखो मोनगोजा एदावदां आं नोंखौ ना मा होनखो हाथ बारा रोंलायलाङाहाय आं फरायैया 13-14 बोसोर जाबाय
थास' बिबार 3 नाम्बार दंबावोसो 3 नाम्बारा फेस रिभिल खालामलानो साबसक्राइबार बारायहो बानलु आथिंखौ ओरै होजागोन नै मोखांखौ मोखांखौ होला थास' बिबार 3 नाम्बार बियो नैबे 2 नाम्बार नालाय नङा 1 नाम्बार आं 1 नङा आं 5 नाम्बारसो औ 4 नाम्बार 1 नाम्बार बै थास' बिबार गुबैया जाहैबाय बाल आसला आं लाइक होखानायसो लाइभआव औ दे नै थास' बिबारा दैसो लोंहैबाय फाग्लिसो मेंबायनो फाग्लिया 15 जन गाहाम दं लाइकखौनो हरा नालाय नों नुदो आयै सना लोखि र'हाय आंबो दुर्गा जाबासोमोनहाय नै सानस'हायै गोसो साहा फुदुंना होफैलाय जोंनो नै नोंना थास' बिबारा साहा गांबायनो थास' गांबायनो औ थास' गांबायलायनो मा होनोमोनलाय साहा गांबायनो साहा ओंखामबो जाबोआखैनो सिबाय थास' बिबार जिउ बेसे जाखो बाजैया होनदों औ बैसोआखौ बाजैयाबो जाहैदों आंजों समानहाय आगै आंखौ बेसेबां बुरि नुयो बेबायदि आं माबा 40 बोसोरनि नोंबो 40सो जाखासिगोन ने बारग'बायसो 20 जन दङ नालाय लाइकखौ हराखै मिनिनासो सिगां साखौनो लोंहोआ जुमायखौ बमा हो बाजै माबाखौ जौ लोंना लोङा होनदों नामा जौ लोङालां जौ लोङा बियार लोङो मावजि सादुसो बियो ना थेंग' लोङोथाय दा लाल साहाखौ फुदुंनानै थेंग' बथलाव सोना होगोनलै बियार बथलाव दे थास' बिबार खि दै गांनायखौ लोंनांगौ नङाब्ला किडनि गाज्रि जायो किडनि गाज्रि जायोनो मास नाखाय जलखायनो आरे फारि थायो जोङो हाइलाइट दे सोर खानाय बोजानो कमेन्ट हरदो मा एफा बुरजा मानसि थाबाबो कमेन्टबो हरा लाइकबो हरा गावस्रा आं बायो नोंसोरखौ सासे सानैल' नैबे धोरोमसार बर' आगै ओमफ्राय सानस'हायै गोसो आगै बिसोरल' कमेन्ट हरबाय थायो 22 जना 23 जन दङ थास' बिबारनिया माबा सानस'हायै गोसोसोनो दहायनिया बोरैबा नाम खिथाहरदोंमोनलाय बावबाय आं एमजोंहाय थास' बिबार जिउ मोनसे 1 मान्थनि सेलारिखौ नोंनो होजोबगोन दे आं नोंखौ आंखौ बोआनो आयु 70-80,000 मोनो होनदां आंबो बोजागौमोनलै नै बोयोना बोआ खोन्थाहरखाद' हनै नै बिदि पार्लाराव फै आं दोनलांगोन कमिसन होनांगोन आंबो दोनलांनायनि गावहाथ' कमिसन बिखायो नामा आरे आं दोनलांगोन ना नोमबाजै मा सिन्था आखाइफ्राबो रुबायो नैबाव दलद दोनसै नामा आङो 78 खौ होजोबगोननो 70ल' मोनोनो लायो फैनानै बोजाफैनो जादोंना जायाखै नै खिबुजों देखायनो आं नाहरदे नुदों नामा बेखौ नुवाखैना थोद बै खानायखौसो देखायदोंदा आंलाय नुवाखैना 18 जन नायगासिनो दं जोंखौ थामसा नङा आरे सायोहाय गाइसमोन आरे फाग्लाया दोंसेल' बबायगोन ओमफ्राय दाखालि ड्रेसनि आरो फुजानि ब'नास गासै 85 हाबखादोंमोन रंजा जोंनो माबा होननो नागिरदोंमोन बावफिनबाय आङो
आइ दे नैबावसो दोननोसै आं हमबाय थानो हाला नैबाव नों दोनदों नामा मेचिनखौ नैबाव थाथोंसै हमबाय थानो हाया र' नैबाव जाबाय मा जाखो सादिखौ बख'नायालाय आं मा खालामखो बुलै नों सिगाङाव देखायहैग्रोबाय नङा सार्टिफिकेट मानि सार्टिफिकेट नङा मानसि गोजौब्रा दा गोजौ जालाय गाहाय जाबाय थायो थास' लाभ इउ आइ लाभ इउ थुनो खोमाखौबो एसे बोना लालाय बाजैनो खोमाखौ बोजायो फाग्ला थैयाबो दाहायनो गोरा हमनांगौ जों बेखानायखौ नानि गोरा हम गुरुं हमनाङा बे बोग्रायावहाय डिस्टार्ब जायो आंथ' बोग्राखौ हमग्राखौ जि रायो थेवखाय थाफा नागिरा आंजों रावबो बख'ना हरनो रोङाबा रायबावनोसै ओमफ्राय आंसो बख'यो बख'नो रोङा खानस्रिनानैबो होनो रोङा बिदि बख'नानै होग्रा ओमफ्राय खानस्रिना होग्रा थाबा थाब जायो बख'नो रोङा आदै मिलौदोहाय सानाया ओरैनोबालाय खर'आ जा ख्राव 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 मानो ओमफ्राय बिदि बोबा सायो साला बे थिखिनियाव सेसाखायो थिखिनि मोननानै बस'ना लानो लुबैलायो खानायखौनो थास' बिबारनि खानायखौ साउथ करियाननि एक्ट्रेस बायदिसो नुलायथारदोंनो खानायखौ सिनाया जाबाय थिमा दं ना थिमा गैयाहाय आगै माबा जा मानो बोजाग्रा मुलि फुनग्रानि खर'आ मानोगोनहाय ना मामा थास' बिबार कफि दं ए कफि दंनो अयनाय आंखौ दा दुबोगोनहाय बे थास' बिबार होननाया नोंहा दोनहरदो थास' बिबार नाम ओमफ्राय आंहा थास' बिबार होनबाय आं दा नामासो बिमाबो रायगोन बियो थास' बिबारखौनो होननांसिगोन बेखौ उफाय गैला मा दं बाजै नांगौमोनसै आंखौ ओइ थास' बिबार जिउ आयु बेटारिया 33ल'सै आंना ओंख्रि जानो लायनांगोन दां लांफै औ आलदासो फरायदों आङो मोननै कमेन्टखौ आलदा फरायबाय कफि दंब्ला ओंख्रि जानो लायनांगोन दांसो होनदोंमोन बेहा लांफै जोबनायनि ओमफ्राय बैहा मा होनदोंमोन ओइ थास' बिबार जिउ आराम मोननाया बहानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट होनबायना जोंनि न' खाथिनि न'खरनै बारबानो मोनो आरे बोखोथारबाय साला मासि फाग्लिहाय बे रागा जोंबायगोनहाय मोजां नुदोंना नुवाखैबा मोजाङै नाय मा मोजां जालांनांगौ गाज्रि खालामना होगोन खंग्रा 29 लागासिनो दं माबाय कौन लाइक देखे जाओ इतना लोग है लाइव में फिर भी मेरा लाइक 5 ही है ओनली कौन लाइक नहीं दिया है लाइक देखे जाओ प्लीज पैसा तो नहीं लगता है ना लाइक देने में हाथ तो चलाना पड़ता है ना क्यों आया है मेरे लाइफ में तो फिर हाथ थोड़ी ना ऐसा चलता है
उसको दबाना भी पड़ेगा दबाओ आराम मोननायखौसो सोंदों आं थास' बिबारनिखौसो बेनिखौनो होनदों एखेखाना न' खाथि गामिनिखा आंनि आराम मोननाय आंनि मोजां मोननायखौ सोंदोंरा ए न'खौसो होनदोंना माखौथो होनदों आंनि मोजां मोननाय आंनि बयफ्रेन्डआव गोसथोनायखौ सोंदों र' आराम मोननायखौसो गोसथोनाय गैयालै बेहा नोंखौ मोनबा लायो नोंखौ मोनबा लागोननो ओमफ्राय माबा मा होनो कर्नाटकआव थाहैगोन नोङो आंखौ लानोबा बाव फैनांगोन होनदों आंखौ लानोबोला बाव फैदो आराम मोननाय थाब्लानो मिनिखैरो मानो मिनियो नामा सनानो नै देलायदों दे आङो आगै सनामोन देलायदों आङो नै थास' बिबारजों आरो नोंस्रा दा थास' बिबार गुबै सानदोलाय मानसि थास' बिबारसो बहानि आब'नो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आगै ना कमेन्टआ बारख'लांबाय दे माबाबाय थांगोन दे आखाइयाबो थिखरनो बादां गोजांनायाव धोरोमसार ब्र जायानो लाङो बेनो मोनो दानो गन्थंखौ खेबना बोना होलाय जारौ खानाय जाथि नोंखौ आं हालाहाय दे लाइक दैट थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गन्थंखौसो दाब्ले बोनो थोनबावबायहाय आंखौहाय अयनायहाय आं साबा खुसिथार आरो नोंसोरनि मोदोमखौबो बिदि बोनानै सिख्रेबनानै गोरलै होजानाय मोनबा सयथि थास' बिबार आराम मोननाय गैयामोन नामा नोंहा होनो दंना गैयानो खिथाहरद' गैयालै खोनाखाबाय दा गैयानो आं मिथिनायावबो गैया खानाय जाथिखौ आं लागोन खेलानो नै सिलायबायसो दाना थैखाबायहाय खानाय जाथिखौ लाबोगोनसोनो आब' मन्जुलि गोदो आंनि मा होनखो आब' मन्जुलि गोदो आंनि एक्स सोरमोनलाय बियो र' नोंखौसो होनदों जाम्बिलाय मा नाम नोंखौसो होनदों जानला मोनला आंखौसो होनदों आब' मन्जुलि गोदो आंनि एक्स आयु हरनाया 33 ल'के खानाय हमग्राखौ नायगौमोनलांनो फेस रिभेल खालामानो बियो बायो बे साबसिनबावसो नोंसोर नुबा फाग्ला जाजोबगोन ओंखायनो देखायाखै जोङो मोजां देलाय बाजैनो निजोमा सोर निजोम जाखोब्रा बियो अबेनि आब' मन्जुलि गोदो आंनि आराम मोननाय एक्स क'क्राझार टाउनसोआव थायोमोन दां माथो नोंना लागाव ओइ खानाय जाथि सना आंखौ लागोन ना लाया लायोनो जाय आगर जाय फागर साख्रियाल फैसा खामायनो गोरों बिसि अनग्रा एखे नै सना ओंखाम जाफैदों होनबा खारलायलायग्रा बिदिखौ लायोनो बियो 37 दं आसुरित बे लाइकखौ हरा ओमफ्राय आसुरितनो हरै खानाय जाथिनोखाय गावहासो खानाय खानबाय फाग्लि बेलाय मेसिना दै सोदों मेसिननि दै जाबाय नुफेराखैमोन आं बिदि मेसिन दै लोंलायनायखौ आंजों लोगो जानो हागोन खानाय गोजानो नै नोंखौ खानाय गोजा होनदों
आंखौ लायोबा जइन एकाउन्ट खुलिना होगोन थास' बिबारजों थैखाबाय जइन एकाउन्ट खुलिना होबावगोननो ओइ ओइ आं बिनि खामानिनि फैसाजोंसो उन्दुना जागोन सानदोंमोन नोंनि खामायनायजोंसो उन्दुना जानो सानबावदोंमोननो सासेया जोमाव अफिसियेला सिलायलायबाय जोमावजों सानस'हायैया एकाउन्ट खुलिना होगोननो फैसा होगोन ओमफ्राय जोमावा हिनजावनि खामायनायजों उन्दु जागोननो थान्दानो गयो खानायखौ बुखुजोब्बायनोहाय नोंनि खानाय जाथिया जोंबाय सान खनसे लागाव माथो थगायबावबाय माथो होनदों रायबावसो नामा जायगायावनो लागाव आंखौ सिनायासै नों दुखु मोनबायलांनो सिनायाखैलां सोरनिजों मोनलाय जोंनि न' खाथिनि नंगौ नङा होनदां बेयो मा नाम सना खानाय जाथिनो बेनि नामा थास' बिबार सेकेन्ड नाम दोनखाबायना दहैनो 2 नाम्बार थास' बिबार खिन्थु आखला बै थास' बिबारजों एखे नङा दे बेयाव फाराग दं जा सलिडखा बडिफोराबो खानाय जाथिथ'नाया मानो जानांगौ फाग्लि फुल बडिनो होननानैलाय थोस बे जोमाव फाग्ला फख्रियाव ना आदार होग्राया लायो नामा फख्रियाव आदार होग्राखौ लायो नामा नो सोरबा बेलाय मा होनो हागोन नोंनो थास' बिबार आंनि जिउनो थैखोनसै सिलायनानै आं हालाहाय गायजाब्रा माइथाय गोजौ दालाय गायजालाय जाबाय ओमफ्राय आनैसो मौसुमिनि मा जायो मौसुमि बिब' आङो मौसुमि बिब' देलायदों दे आङो नै आं नोंखौ फुथुना दोनबाय थागोन सना खानाय जाथिनो गाबबावबाय हनै ओमफ्राय खम जावलिया मानसि दंदोलाय लाइक करो कौन हम लोग को देखो देख रहा है 30 लोग है 30 लोग में 3-4 लोग कमेंट कर रहा है बट बाकी देख रहा है देखो ये लाइक करो बडियाबो मालाय माबा जिमाव थांलायलायो ओमफ्राय ना मालाय ना बेदर जाया बेफोरलाय नोङो मोजां जायाबा मोरैथो जानांगौ जाखो स्लिम जेबो गैखाया आरो बसुमतारी मा खबरलै बिमा खबरा मोजां बाय बाय धोरोमसार बर' इस गिदों लायनाय खानाय जाथि सना उनथिंबो नायनिनो गिदिंलाय होनबावबाय हनै ओरैसो थांबाय नै बुलु बा बेखौ ओरै लाबोदो बाल नों नुजायाबा जाबाय दा जिरायनानैसो बोबाय नै फाग्लि बोदो दे नोंखौ आनैसो मौसुमिनि बिनानाव बायदिसो नुयो आंसो बिब' आइ एम बर' बे सथ' माबाखौ होनदों मौसुमिखौ क'क्राझाराव हाबा जानायखौ बाय दे आंना एयारपर्टसिम डिउटि दं अके थेंक इउ खानाय जाथि खदै गबाय आंना ना मोदै गबाय जाखो 70,000 नोंखौ खोनाखै सासे सोरलैनो सासेया बेबो मानसि नुजायानो बियो ओरैबायदि साफाखा साफा मानसिया
लाजियोनो उफाय गैया माथो जायामोन नों उफाय गैया माने नोंबो ना बेना फेसबुक पेज दङ दे नागिरनानै फल' खालाम मामोनलाय सिमरिथा ब्रह्ममोन नामा सिमरिथा ब्रह्म दे बेना फेसबुक पेज दं फल' खालाम भिडिअफ्राव लाइक खालामना हो माथो आनो सासे दंबावो देखायलायनो आरो सासे दंबावो देखायलायनो नायजायानोहाय बे लाजियो लाभ फ्रम शिबांसर ना मा जाखो थेंक इउ शिबासर ना आंनो हर बिमानो लांफै रानगासिनो दङ नै आङो आनैसो मौसुमिया मोदोम गिदिरसिन खोमा ना औ आंबो गिदिरखा बारा फिसा नङा आंबो सिमरिता ब्रह्म नामा औ SMRITA ब्रह्ममोन ना सिमरिथा ब्रह्म 6K फल'वार मोन ना 6.3 फल'वार मबाइल दंबासो नोंसिनो ओरै देखायनो हागौमोन फल' खालामनो हागौमोन नोंसोरो भिडिअफोरखौ नायना हो ओमफ्राय फट'फोर हगारोना पार्लाराव मावो नालाय बियो बेखौ लाइक थुना हो फैसा मोनथों बेस्रा थाब थाबनो सिमरिथा बिदि नङालै नामा माने जाला होनबाबो सिमरिखासो बोरैबा सिमरिथासो सिमरिथा SM ओमफ्राय RITA ब्रह्म सिमरिथा सिमरिखा फेसबुकआव नागिरनो थांजोबबायगोन नोंखौ साखायसनल'सै आं हालाहाय साफा खालामजोब्बाय खस्थ'ल'सै फेसबुकआव नागिरनो थांजोबबायगोन मोनगोन नोंसोरो मोनाखैलै आंनो खिथाखाबाय केपिटेल लेटार S हो ओमफ्राय स्मल लेटार M RI होदो आंखौ फल' खालामनो फल' खालामा होनदों बियो बोरै नागिरलाबायनानै फल' खालामलाबायनो रोंनांगौ बिलाय आं खालामना हरा दिसटार्ब आंहानो सेरनो थोआ मबाइल आंना जोमाव अफिसियेल आनोखा खानाय स्ट्रेट खालामनायाव बेसेबां लायो आनैसोनो खानाय नायै खानाय लायो हौवाफोरनिखौ एसे खम लायो खोमा आं नागिरना मोनाखैलै र'लै आं दा मबाइलाव खिथागोन र' नोंना मबाइला चार्जसो होदोंना चार्जसो होदोंनो खिथाबायमोन प्रफाइल पिकचारा मामोन जिरायनाय ना गस्ला गाननाय ना दख'नामोन जिरायनायनो पार्लारावहाय गस्ला गाननाय ब्रह्म नंगौना नङामोनथाय ब्रह्मआनोथ' थाथ'दो दे सनाफोर खामानि दंनो ना सनाफोर मोनबावाखै सना आंहा खामानि टाइम जाबाय अके थेंक इउ 20%ल'सै जि लाब बेटारि जोबो आसुरित फन फैदों आइलै आं एसे गोथां जानो ओरैहाय दा रायदों दे हा आं माबायावसो दङ नै लोगोनि न'आवसो सोरमोनलाय आं सिनायासैथ' ओहो माबा नामा माबा सिभिलनिफ्राय हरदों दा आच्छा खबर केनेकुवा
बेस्थ'लै बर्थमान बांसिन बङाइगावआवनो थानाय जायो नै दिनै माबा आंना क्लाइन्टआ माबाथार दामि क्लाइन्ट न'आवसो फैनानै बोफैलायनांगौ जाहैबाय इउटुबार दां बिजनेसा देरबाय माने आं बाजारथिं लाबोनो नागिरगासिनो दंना जानुवारि मासाव बाजार लाबोसिगोन जानुवारियाव मेन बाजाराव औ हस्पिटाला गैलाना जोंना थैबाय होनदो हस्पिटाला गैलाथ' रबारावबो जालाना सन'ग्राफि मेसिना गाज्रि जानानै मेसिनखौनो बानायाखै ओमफ्राय माबा मेसिन डक्टरफ्रा फैला होननानै बुंलांबाय मास मोननैनि सेलारि पेन्डिंलै मास मोननैनि सेलारि मोनाखै मोनखानायबो नंला होखानायबो नंला बिनानैबो लाब गैला आरो आं लोगोनि न'आव दं दा खानाय बोनायालाय मा टाइम नांगोन ना मोनागोन दासो बोहांदों हो आयौ खोमायाव हस्पिटाला माने आं दा मा होनोमोनलाय बङाइगावआवहाय थाहैनाय जाया सप्तायाव खेबथाम थांनाय जायो फिसा गोनां हिनजावफोरखौ आं सापर्ट रबिबारसिम खालामना थागोन दखानाव होयो नाथाय सप्तायाव थाङासै आं बङाइगाव सिख्लाफोरनि चेनेलाव फाब नांबाबो सापर्ट खालामथारालांनो माला मोनो दे थेंक इउ हो सिख्लाफोरनियावबो आंलाय खालामनांगौना खानाय बोदों दा एसे उसुबिदा रायलायजाया नै मा जौगानोब्रा बिमा नोङो ना माखो मा जौगानोब्रा बिमा नोंनो मा जौगानो जायगानि ना जौगानो बुजियासै आं एसे गंना होनसै दा रायगोन दे रायगोन माने जा रायगोन एकदम जाथारासै नानिया ओरै फैदो खानाया ना बेजों थायो बिदिनो खाबा खानायाबो मा जायगानि नों आनैसोनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जोंना गसाइगावनो बेटारियानो गैबावला आंना नै 18% दां आंखौ मौसुमि बायदि नुदों नामा सोर खिथाया आंखौलाय मौसुमि बिब' होननानैलाय MBB ब्लग दा मोनायाव उन्दुलाहाय आं फिसाया नायलाय जि उन्दुबाय दानो आंहा नोंखौ सिनायखायोलैनो नङा माबाखौसो होनदां मौसुमिखौसो होनदां होनबाबो ना नों आंखौ मौसुमि बिब' होनना मिथियामोन ओंखायनो सोंहरदों दुन्दिया बावबाय आं आरामनो गोदो जाबाय खानाय गोमोन नुबा थानो हाखाया फुथारो खानाय गोमोन नुदों बे आं दोंखैमोन लोखिसोमोन मा गावरखो आं नोंखौ गेमस्रिनि बिब'सो सानबाय थायोमोन गोदाव सोराव गायनाय सयथि गेमस्रिनि बिब' जाफेरदों मा आङो नों नुयिनि बिदि बे खानाय जाथिखौ नुफेराबा दानो दावराव जागोन ना बिसोरो जानला मोनला
बेटारियानो गैलालैहाय एफा मोजां मानसि दंमोन हनै बेटारियानो गैलालाय फाबसे बेटारियानो जोरा मबाइल गोदान बायना हरबासोमोन सोरबा आदै खोमायाव नङा नोंसो गगासिनो खानाया डिस्टार्ब नङा नुबाय माबायदि बोयो खानायखौ नायनानै ला खेवना खनसेनो ज' लादोब्रा माथो जाखो बयबो हासुखायो माथो बबा बबिफोरबायदि सिरि जाजोबखो गैला नायगासिनो दं नै सरल'जों बेखौ नायगासिनो दं रावबो कमेन्ट हरग्राफ्रा थाजोब्बाय बे नायग्रा गोजाया थाबाय खानाय बोनायखौ नायाखै बे नजरल'सैलाय दं ग्लाब थाङो ग्लाब फैयो फेसबुकनासो थेव थेव जायोहाय इउटुबना बुरैयाथिं नायलाव होमबा 11,000 जाबाय 7 लाइक थेंक इउ सोरबा लाइक होफैबायहाय खानायबो जादोंहाय आङो र' उन्दुनो ओंखारदों गोदोनो नों हरै मोनबा खम डिस्टार्ब खालामोमोन उन्दुनो जायगा गैया मानो गैया लाइक कमेन्टआनो फैखायाखैगोन आंना एखमबा बिदिनो जायो एखमबा बिदिनो जायो दे ओरैबायदि लोखि जागा ओमफ्राय नोंनि चेनेलाव आनैसो मौसुमिखौ नुनासै सोंहरदों आं ए फैदोंथ' औ बिनानाव नालाय नुखागोनानोथ' आरो समाव tanto questo
kita kan di dalam yang aku mau ketahui kan ada kan beda dengan itu aku tahu loh माथो खानायबो बोजाग्राया आंनि एक्सखौ गंगार बुरि बायदिसो नुलायलांबाय आइदै गंगार बुरि बायदि नुबावबाय नै थ' फिल्टार खम कमेन्टल' जाना थादों आयु ओंखायसो फाग्लासो कमेन्टआ gonggar buria apa sensitif sama जानांगौ आं दोनसै दे गाइसमोन 1 घन्टा जाबाय बाय बाय बेटारिबो गैला दे आंना कमेन्टखौबो नुला स' जाला बाय बाय सोरबा माबा सोंदोंमोन आर्निंआ बेसेबां जाखो आनैसो नोंना आंना माबा जाबाय थाइथाम 85 फैसाल' थाइथाम 85 फैसाल' जादों दाबो $10 जाबासो माबा खालामनो हायोना मा होनोमोनलाय एप्लाइ खालामनो हायोना सायदे गाइसमोन बेटारिया गैथारला आंना गुगोल एक्सेस एप्लाइ खालामनो मोनाखै अह गैया फैसायानो हाबाबा 1 फैसा गाहामल' दावखोयो मोनसेयाव hello आंनो मोनजुलिमनि न'आवसो दङ औ गैया औ दे सानसु दखानाव थांनो नागिरदोंमोन नामा बेरायहैनो दखान गैया नामा बिस्रालाय दिनै दखान दङ बे बरपेटानिफ्राय माल बिहरदों नामा बासाव फाथायहरदों बेयाव हाबबोखानोसैमोन
बाय बाय दोनसै साबासो नायबायलाय थायो गावस्रा कमेन्ट बग्रा 9 जन गाहाम लिरग'नो